आंनि बे सोमखोर बसुमतारी इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायग्रोनाय थाबाय। गिबियावनो जों दा सिबुं खानो थांनो नागिरदों, बाहायजों आंजों नै सिबुं खानो थांनो नागिरदों सानैजों। आरो नायनायजों लोगोसे साबस्क्राइब एन्ड शेयार कमेन्ट खालामगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। थ'र' दा सिबुं खानोसै ना मा होनो बाहाय थांसै दा? थ' होमबालाय जोंनि दुब्लिखौ नायदो लोगोसे। थ' जोंजों लोगोसे होफादो। नै जोंनि दुब्लिया फिसाबो बारा गोबाव जायाखै हानाया, सानथाम सानब्रैल' जादों। जोंथिं दासो मुखुब जागासिनो गायनायानो। दा जों बैहायसो खाहैगोन, बैहाय गोथां गोथां नुनायावसो खाहैगोन जोङो सिबुंखौ। थांगासिनो थांसै, नायलांदो नोंसोरबो लोगोसे लोगोफोर। ओइ साथुआ रब्रा, खादा लानानै माने सिगां सिगांलै नोङो। हनै हांसोआ बिरलायबावदोंसो। थ' मोनथारसै गोलैगोनलै आलि बारियाव। मोनथारसै गोलैगोनलै आलि बारियाव। नै मोनजेनबाय सिबुङा। मोनसे, मोननै, मोनथाम मोनजेनबाय। दे खार'। नों खानो रोङा आरो? मोनहांबाय नै। सिबुं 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 ना मा बुंबा सिबुं ना मा? जोंहा सिबुं खादों। देरा खादो भाई, खादो दे, खादो। खानोनो रोङा नामा नोंलाय? आंथ' बुरजा जाबाय नै, आं जागासिनो मोनबाय। बारा जाया जोंना, साथामल' जायो। सासेया जाया, साथामल' जायो। दे र' बिसिबां मोनखो फोरोंना बिसिबां मोनखो आंजों साया माथो आं खारबावगासिनो। सफारि जागासिनो दं, आसोला खागासिनो। खागासिनो रा आं खागासिनो। खागासिनो दङ। नै मोनबावबाय जोंना, खागासिनो। बे सिबुंखौ सिबुंखौ खागासिनो दङ जोंना सारा। नै बिथां ओरैनो मोनसे नै बिथां। नै बिथांनि बायदि दं। खादो बिथाङा। आसल बेयाव मेरला नागिरबा मोनगोन, नागिरलाबायदो। आसल दङ ओरै फैदो। जोंना नैहाय दङ बेयावहाय। सोरबा खाजोब्बायलै गैला। सोरबा खाजोब्बाय? मेरला गोबां नुदोंमोन आं। बैथिंजाय दङ। दाबो खुगाया जेबो जायाखै, खुगाया मावगासिनो बिथांना। नै नायदो। गावथ' खानो रोङा, खानोबो रोङा। आं खानो रोङा, आं जानायावल' रोंगौ। जानोबो बां बां रानो। आं जानोबो बां बां, बिथाङानो बुंबाय। नै नोंना खामानियावबा ओरै दा नोङो खामानियाव। आंना खामानियाव ओरै जायो, ओरै। जानोबा ओरै बां बां बां, हाय लाबो बिथाङा आंखौ जावलागासिनोथार नै। माजों जावदों आंलाय? खदालजों जावदोंना? खदालजों जावदोंबो, फबदोंबो जोंना सारा। बाबु
इस बाबु aduh angku kayak Jepang teman nih aku Jepang teman asal itu kuma tulai habzu tarnai maksudnya golina gelap terus sibu kunu mula mata murah ang tabagasing dungo sibu kunu baram lag gole je sibunga jina digas khajindo mayane eksta thang jabai bitamna nain hagen video ko kamu muzang ko karung bato aja aja bubar dengan 12 baru bai जोंना बिथाङा थांगासिनो दङ बबेबा जायगा दाबसना गैलानो खोमा आं दै थाबायगासिनो दङ नै जाबख' होनलायथारदों सेन्देल लानो नागिरबाय नै सेन्देल लाबाय जों दा आवगायलांदिनि जोंनि लामाजों सिबुंबारिजों आवगायलांदिनि माइयानो जोंना गोरलै बिबार बारहांबाय थाब हाजानाय जागोन जोंना माइया नैबे बिथाङानो नै लोगोफोर नायदो जाफुनिल' जादों बे दानो नै बिदि जाजोबबाय जाफुनिल' जादों जाफुनि जादों दानो नै बिदि जाजोबबाय एस ग्लाब जाखायो साब्रैसोनि जानायबाथ' 5 बिगा एबा 4 बिगाबानो आग्लायलायो बोसोरसेनि आग्लायसो बिथाङा जोंना एसे बुथिब्रब मैया बेरेजों दागायजादों मेगनाव बेरेजों लागायजादों सुटिङावसो होजादों आं दिनै दिनै जा सुटिं ओंखारदोंमोन ना दंबावो आरो मोनासो दा मोनायाव दंबावो सुटिङा जोंना जोबथ'वाखै सानब्रै सानबानि उनावसो जोबगोन खोमा अलांदिनि जोंनि लामाजों सिबु नागिरगासिनो जों बिथाङा खादों नाय खादायाव बेसे बुरजा दं नायदो खादायाव बेसे बुरजा दं खादाया जाहां जाबाय नै जोंना दंफां मुरा दंथारो माइ गायग्रायानो सौथुलाबायनानै मोसौआनो थैनो नागिरलाबायथारो देन्जारसो जोंना माइ गायग्राया बिथाङा एवग्राया बेनो नायनानै ला मोजाङै भिडिअखौ लासै नायलांबाय थादो नोंथांमोना दा नै नागिरलांबावगासिनो दं सिबुखौनो मोननो थांला माथो आजां गाजां नागिरबाय होमबाबो मोनला जोङो दस्रासो नागिरनांबाय मालायनि दुब्लि मालायनि मायावसो नै आसोलनि माबा मोनसे दं नै गिदिरलायथार थोदो नै थागौना हो बेखौ नुवासै दुब्लि नागिरगासिनो दं आं नै जोंहा राजानो गिदों मालायनि दुब्लि हाबनाया नै आसोलनि माबा मोनसे गिदिर दङ आं खानो लांगासिनो दङ नै आरो सेन्देल लाबायबो जोंना सिबुङा जि गोथाव बेदरबो जाजायो नै आरो थंसोमबावबाय नै मोनलांगासिनो दं जोंना सारा नायलांनो रोङाखै बिथाङा सिगां थांग्रोबाय हौनै
बुंखांबायसो बिथाङा साथु होनदों आंखौ बिदिनो डाइलग मारियाबो जानाय नङा रायजो राजा नोंथांमोन आंनि खुलुमनायखौ नाजावदो बिथाङा आंखौ बरिया होनदों देनांबा मा जायो आरो गोदान मोनसे नै थागासिनो खारखार दे आंबो खाबाय नै मेल्ला मेल्ला दुब्लिया जों दा नै थोहां जाबायफोरो बिसिफ्रा जाखो नै थोहां जाबायबो थोबाय थाथांनो जाखायो थोबायानो होनजाबाय नायदो नै फैलाव गोथां गोथांनो सान्दुंजोंहाय बारा मोजां नुवाखैसो बरिया नङाबा एस बरिया सोमखोर गोथां सावननि फोथाराव मा होनदोंमोनलाय मिथिया जाबाय माइ गायनाया बाया जोंना खाबाय ओइ बे साथुवा नावलाय मेगना बुरजा दंलै नै जिमनाव सुटिंआव होजानानै नांदों मोखाङावनो नैबायनो बुजानाया सिखाव खावनायनि सुटिं दंमोन होजानानै बुरल' जाजोब्बाय नै एखेबारे सान्दुंआ नै बावबो दं नै एसे दुब्लि बारियाव हाब्बाय नै खागासिनो ओइ माबा मेरला दं बाहायनि बिलाय नै ओमफ्राय नै दं बिसिबां मोनखो थोसिनदांलै नै थोबाय आलायसिगोनसो थोबाय नै दुब्लिया बरिया गोथां सोमखोर ओमफ्राय थांसै दा फंबाय बाय थांसै दा होमबालाय जोङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जोबजासिम नायनायनि थाखाय भिडिअखौ थेंक इउ स' माच